हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि डिके एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव गोरबोजों बरायग्रोनानै लाबाय। दा जों दंफैयो दावथारा गोजौ फरायसालियाव। दिनै जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमा फैयै फैयै 26थि जख'न्थाइ मोनफैबाय। बेखायनो दिनै जोङो दावथारा गोजौ फरायसालियाव उदाङै खुंफुंनो आखायाव लादों। दा जोङो मोनफैबाय। आं लोगोसे बिथांजों फैफादों। आङो थुनलाइनि गोदै गोथाव बिदै सोबनो फैदों आरो आङो जोबोद मोजां मोनो। आं लिरगिरि नङा, आं थुनलाइनि लिरगिरि नङा, अब्लाबो आङो थुनलाइ सिबिनो मोजां मोनो। मोजां प्रग्रामफोरखौ नायनो आङो जोबोद मोजां मोनो। नै बिथांमोनानो जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमनि सोद्रोमा सार आरो लोगो बिथांमोना दान्दिसे आराम जिरायदों। फुंखा थुनलाइयारि गौथुमनि जानानै बयनिसिमबो बेलासिनि हामलायनाय बावहरबाय। बे हाबाफारियाव जों हामलायनाय बायदि नुजाथिनो हानाय जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमनि आंग्रा फसंगिरि सारमोन, बाहायनायफोरजों लोगोसे फुंखा थुनलाइयारि गौथुमनि गासै आंगोनि लोगो नोंथांमोन। जोङो गोबाव खालामजानाय नङा, समानै जाया। थासारियाव मोजां नङा बाथ्राखौ जोंहा रायज्लायनायखौ नोंथाङा बुंखाबाय। बेखायनो जों दिनै जेसेबां नुजाथिदों, जिखिनि नुजाथिदों बेखिनिखौनो जोङो दिनै लांनोसै आरो सोरबाफोर सफैब्ला उनावहाय बाहागो लाबाय थागोन। आरो सफैबावगोन सानैसो। गोजोननाय मोन्दों। नङाबा बे समफोरावथ' खुंनो हायाखै नालाय एसे बोरैबा जादों। आङो दिनै मोनायावसो जास्ट ओरैनो लिरब्रबदों। समाबो बांद्राय खाबु होआखै आंखौ। खामानिखौ एसे गोजाननिफ्राय नुसननानै जोमैया स्टप इसारानि इसारा दैखांदोंमोन। सानस्रि हाबनानै निजोमै फैबाय थानाय मेकअपआ हरखाब जोमैनि रावाव गुरलाब बाग्रावना ब्रेडखौ गादाम लादोंमोन। फाग्लि जोमैया स्कुटिनिफ्राय ओंखारनानै मैखोमनि सेराव हांगा दावबायफैदोंमोन। बहाथ' थांदोंमोन मैखोम? बै गोदान जागायनाय दैजिमा बाजाराव फैब्रबदोंमोन आं। नों बहाथ' थांदोंमोन होनबा? आं ओरैनो बार जाफैदों आरोना नोंखौ नुगौबा नुगौबाय। थारैनो नोंखौ लोगो मोनमारबायसो। माथो लाबोदों होनब्ला बाजारनिफ्राय जोमैया मैखोमनि जलंगाखौ दालासि खालामदोंमोन। जेबो गैया, जानाय लोंनायनि बाजार खालामफैदोंमोन आं। बे थास' आथिंखौनो बायना जायो सोरबा, नागिरब्लानो मोननायखौनोसो। जों आइयाबो नागिरनो सोलाबला आरो दाबायदियाव थास'फोरखौ गोबांनियाबो अमा फिसिनायफोरानो रजस्लाबै हाथायलायबाय थायो। बेखायनो आं नोंखौ मा लांखौनो बुंखादोंमोन जोमैखौ बेथन गैयै रुवाथि लाफैनो। दाबादियाव आं थानायमोनब्लासो बेफोरबायदि मैगंफोरखौ बारि खना दैमा दैसा सेरफोराव नागिरनानै नोंनो थ्राय एवनानै फ्राय जाहोगौमोन। आलुजों लाब्रा एवनानै जाहोगौमोन। आंहा राहा गोथे जोमै, आंहा राहा गोथे। दिनै आखायाव माबा मोनसे जब थानायमोनब्ला नोंनि सिमांखौ मोगथाङाव महर होसिगौमोन आं। मिथिगौ नोंखौ आंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जेब्लाबो नोंथावल' सानो। लोगो मोनाब्लाबो कलनि जेरै गोरबो सुग्लायनो सानब्लाबो गिदिर अफिसारखाय समखौनो होनो हाया। मोफ्लामगासै मोफ्लामनायनि अनगा नों आंनि गोरबोआव खनसे हाबनानै नायफैब्लासो नुगौमोन आंनि बिखानि माइ सौनाया बेसेबां डिग्रिसिम माइ सौयो। नंगौ जों थारैनो आं नोंनो सम होखामाराखै। प्राइभेट स्कुलनि बाथ्रा, गोरायुं हिसाबै फरायसालिनि गोबां मावनो खामानिफोरनि दायथ'आ थाजोबो। फारसेथिं फरायसाफोरनि, फारसेथिं फोरोंगिरिनि सामलायनाय, फारसेथिं अफिसफोराव खाथिबाय थानायनि बिबान।
रुजुनाब्लाबो फरायसालिखौ मोजां लामा फारसे लाबोनो हाया। मैखोम बेफोरबायदि खोथाफोरखौ आं सिगांनिफ्रायनो खोनाबै हगारै मोनखांबाय। फारनै खोमायाबो थालखा मारिना बेबायदि जाजोब्बाय। गुबुनफ्रालाय गासिनो नोंबोथ' आंखौ फिसिनो हानायनि गोहोआ दङना? दङ ना गारि मटर, ना न' बां, ना हा हु? दङ होनोब्ला खालि नैबे दखरसे अननायनि गोहो बिखाल'सो। बेफोरखौ आं जेबो मिथिया। नोंनि आइ आफायाथ' आंखौ माब्लाबानिफ्रायनो लिंहरगासिनो दं। बाराखौब्ला गाबोन समफोरनो नोंनि गदायाव थ्रोब थाबैनोसैसो आं। जोमै आइ आफाजोंथ' नों संसार जायाना? संसारखौ नों जागोन आंजोंसो। नों नुवाखै होनबा गोबां लाइमोनफ्रानो रमान्सनि बाथोनाव गोजोमनानै बिसनि अरजों खामलाव जानायाव दै भुटाननि बे दखाफोर बादि रुगुं गैयै मारुआव गोजावलांनायखौ। बेफोर नोंनि लेक्सारखौ आंनो दा खोनासंनोसै। सोरनोबा हाथाय बाजाराव थांनानै खोनासंहैदो। नाथाय नों सासे सेंग्रा मानसि जानानै सेसा मैफोरनि बादिसो एसेबां गिख' बिखो होनबा? आं जेबो मिथिया मैखोम। नों माबा मोनसे राहा लादो, नङाब्ला साननैसोनि उनावनो आं नोंस्रानाव पारमानेन्ट रवानि थाफैनोसै। बाथ्राखौ बुंनानै बोरगा जायफोरलाङो जोमैया। जोमै आं दैदेनग्रोनि गावनि आथिङाव। नोंखौ फिसिनो थाखायनोथ' आं थांखि फारसे मुखुबजों होगासिनो दं। बाथ्राखौ बुंनानै जोमैनि फारसे बर'ल' नायहरदों मैखोमा। जिउनि धिमाखौ जावलांनो रुगुं नागिरै मुखुबजों होनाय मैखोमा जोमैनि रावआव हरखाब बिखाखौ बांग्रि मावबोनाय बायदि मोनखांदोंमोन। नाथाय सहायसुला मैखोमा गोरबोखौ दान्दिसे बुरखायदोंमोन। दोरोनाय गैयै थांखिखौ खेब बोनथुमना लादोंमोन। अब्ला सोनाब मारु जारौ मारु मोनाबिलि सिख्लाया देलायनानै मिनिस्लु मानिबा इसारा होदोंमोन। गोजोन्थों। टाइटेला जाहैबाय आं दैदेनग्रोनि। बेखिनियानो। जोंनिसिम साबायखर थाबाय। जोबोद मोजां मोनसे सुंद' सल' खोनासंबाय। सुंद' सल'नि सोमोन्दै जानांगौ उनावहाय बिसोरा बुंखागोन। बेखायनो आङो जेबो दाजाबदेरनाय जोंनि रायजोगिरि गाहाय गायथारि जारु नार्जारि बिथाङा खन्थाइ फरायगोन, बिथांखौ बरायगोन। थुनलाइ सिबिनाय मोजां मोनग्रा आंनि लोगो जाबाय। आं दा ओरैनो हाइकु खन्थाइसो आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय दैज्लां। बारदै हायुंनि जोंनि दुब्लियाव गायनाय माइआ नुबाय। लाइमोन दैज्लांनि अखायै खुरनायजों जोंबो सोमथाबबाय। गान्दायाबो हाथाय हारां जाबाय। मानि बर'